लोगोफोर नै दायो अखा बोथोरनि जोंहा दैज्लां बोथोरा सफैबाय नालाय अखा बोथोरनि जा दैया बारिदों नै बरन'दि बियो बार दैसा एसे खाथियाव थांथ' आं नायनि एसे खाथियाव नायना फैनि दै माबायदि नुयो हाय जोंबो होआलासिनो थायालै ना जोंहा तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय दैमाया जोबोद अखा हाबानो देरो आरो जा अखा हादोंबानो सेमो आरो दैया जोबोद मोजां। हेलौ गुड इभिनिं लोगोफोर, दायो जों थांबाय थानोसै नायखांबाय जोबोद मोजां नांबाय फैनानै बेलासिनि बार जाथावथाव नै भिउ पइन्टआ एकदम मोजां आरो। हेलौ लोगोफोर, अखा बोथोरनि बोरै खबरफोरा मोजां दा? जोङो दसे सम बार जानो फैबाय। नै बिथिं जोंहा बैथिं मोनसे दङ दलं, बैथिंबो मोनसे दालां दङ, बे गेजेराव मोनसे दिप जानानै दं आरो बेवहायनो जोंहा पार्कबो खुलिगासिनो बानायगासिनो आरो रेस्टुरेन्ट बायदिसिना रेस्ट हाउस बै मानसिफोरा फैबा जिरायनो थाखाय बानायनानै दोनै जोबोद मोजां पार्क सिस्टेम जाबाय आरो बे पार्क बिथिं नै बिथिंनिफ्राय बोहैबोयो दैया, मैदेरबो फैयो बिथिं बै हाग्राथिं, मानसिफोरा गोबां फैयो नायनो। दा बे समाव भिडिअखौ फोजोबनाय जाबाय लोगोफोर, थेंक इउ, बाय बाय, गोजोन मोनाबिलि बयनिसिमबो। पार्क रेस्टुरेंट जाना बेबायदि सेलफि लाफैयो आरो मानसिफोरा फैनानै। दायो जोङो थांनोसै, मोनाबाय। लोगोफोर बेखिनियावनो फोजोबनोसै, बाय बाय, थांसै जों दायो।